Lebaranनि थाखाय हांसो बेदर संनोसै संबाय दं हांसो बेदर संगोन बोरै संनो नायदो मास्टार होबाय नोंखौ नायोबा फार्स्ट टाइम दिनै संदों आं सानसेबो सङाखै आंथ' दिनैसो दै फार्स्ट टाइम हांसो संगोन नोंथांमोना नायलांबाय था बोरै बोरै सङो बेयो जाबाय जिन्जार गार्लिक चिलि पेस्ट टार्मेरिक दा बे संख्रि बेनिफ्राय आलु आरो पियाज आरो ओजोंहाय काप काप पियाजखौ होनोसै दाना पियाजखौ biasa serang jatuh kiri dijaga garlic paste on sini Ini बनाएनांगौ ओमफ्राय आं दा बेयाव हालदै होनोसै हालदैखौ होनोसै ग्रेभि होना लाखाबाय आं जिरा पाउडारखौबो होनोसै एसे बे जिरा पाउडार like temporary hotel. Dari bedarku honesik, finally gravy जाबाय. Dari bedarku honesik gaw. Garang madu beli garang madu. गोसोखाङो आं नोंखौनो हांसो बेदर गोबर खान्थाखौ दामनो दाबाव आसि माथुनो दाबाव नायलांबाय था दा नै जों बेदरा बोरै जायो जोंना आरो सेक्रेटबो थुनो दाबाव सेक्रेटबो साबस्क्राइब खालाम बेखौ 5 मिनिटसो थुना दोनसै 5 मिनिटसो दसे सम बिनि उनाव आलुखौ होगोन 2 मिनिट रोजे हांसो बेदर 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 हांसो बेदर जागोन आं रोजे हांसो खर' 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 खर'खौ जाथारगोन जाहाहां जाबाय दं बेदरा जाहां जादों नांबावगौ दसे उनाव जासिगोन दसे आरो धैर्य हब मोनजागोन दसे उनाव खुदिखौ मोनहरबाय था
दाना खनसे एरना होनोसै बेखौ wah थाव ओंखारदोलै बिराद मेजेम हांसोआ नै बिराद मेजेम दंखायो जाजासिगोन so लोगोफोर जाबाय नै जोंना दा बेदरा मोनबाय दाना जानांगौ खांनोसै खांनानै ओमफ्राय जानोसै बिखाया गोथाव जादों जायाखै आसा खालामदों गोथाव जानांगौ जेरैबायदि संदों आं जाबाय